ओमफ्राय बिनि उनावहाय बेहाय लिरनाय दङ आगस्ट 9 आगस्ट 12 जों आगस्ट 12 निफ्राय जोङो मा होनो बेखौहाय माने विथड्र खालामनो हाफिनगोन आरोना। हाय हेल' लोगोफोर, आं दायो आरो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थाला, मानोथो गोबाव खालामनानै पेक होबाय थानोसै नङा होमबा लोगोफोर। सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनोसै, नोंथांमोना नायलांदो। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो बुजिखाबाय आरोना लोगोफोर। सेरावहाय जायफोरानोखि YBY फाउनाव हाबनानै दंमोन नोंथांमोना गोबां सुबुङानो नङा होमब्ला। थ' लोगोफोर, बिथांमोननि थाखाय नैबे मोनसे इनफरमेटिभ आरोना। सानजौफुंनि 12 बाजियाव नैबे मोनसे नटिसआ फैदोंमोन नालाय नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर, आंबो बेनि नटिसखौ मोननानैनो नोंथांमोननि सेरावहाय आं शेयार खालामनो होननानै सानदों बा मोनथिहोनो सानदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुखिबाय थालायासै नङा होमब्ला लोगोफोर। नोंथांमोननि सेरावहाय आं माबोरै जादों माबोरै जायाखै, मा नटिस फैदों बेखौ लानानै नैबे सिस्टारा गुवारै क्लियारिफिकेसन होलांदों नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोननि सेरावहाय आं बे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननो देखायलांना होनि, नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' दे होमब्ला नोंथांमोन नायलांदो। दिनै ट्रेडिं सिगनेलखौ बिथांमोना 12 निफ्राय लानानै हरनि 11टासिम हरदों। दा ट्रेडिं सिगनेला दायो बिथांमोना वान्स टाइमल' होदों। दायो जायहा KYC कमप्लिट खालामाखै बिथांमोना 6000 नि रिसार्ज खालामाखै बिथांमोना दायो गेलेजानाय नङा जाहैबाय आरो। फेक ना रियेलिखौथ' रावबो बुंनो हाला। जाय 6000 पे खालामदों बिसोरसो मिथिसिगोन, बुंनो हासिगोन। आंनि नोजोरावथ' बिदि रावबो गैया दायो इदि पे खालामनाय। एकाउन्ट KYC 1 नम्बराव दङ KYC method. Use your own bank account or UPI account to recharge 6000 to complete KYC certificate. 2 number, verification time August 9, 2024 to August 11, 2024. 3. For users who have not completed KYC when due, we will synchronize your financial information in YBY to government, tax authorities and bank. Your bank will be frozen and your credit will be affected. 4 number, for overdue KYC, you need to pay 10% tax to restore your bank account and YBY account to normal. 5 number, please urge your direct superiors to complete KYC certification. 6. The amount of YBY account that have not completed the verification before August 12 will be frozen. 7 number, for users who have not completed KYC, we will publish your phone numbers and bank information. 8 number, users who have completed KYC verification will withdraw money normally on August 12 with a maximum withdrawal amount of 3 million rupees. 9. The KYC deposit will be withdrawn to your bank account within 15 working days after completing the certification. बेयावहाय ओरैबायदि बुंदों, दा जोङो बे YBY एकाउन्टखौ खुलिनो थाखाय जोङो दा KYC फ्रम माने KYC होनांगौ जाहैबाय आरो बिनि थाखाय जोङो 6000 माने जोंनि माबादोंहाय पेटिएमदोंहाय जोङो रिसार्ज खालामग्रोनांगोन आरोना, अब्लासो माने बे YBY एकाउन्टआ गेवगोन जाहैबाय। दा भेरिफिकेसन टाइमा जाहैबाय दिनैनिफ्राय आगस्ट 9 निफ्राय लानानै आगस्ट 11 नि गेजेराव जाहैगोन आरोना। दा जोङो दायो 1टा जाबाय। दा 1टानिफ्रायनो जोङो ट्रेडिंआ खननै सोलिबाय थादोंमोनथ'। दा जुदि जोङो दा 6000 नि जुदि रिसार्ज खालामाब्ला जोङो फार्स्ट माने जों खालामनो मोननाय नङा आरो जों गेलेनोबो मोननाय नङा YBY खौहाय आरोना, बिदि जाहैबाय। दा जोङो गेलेनो थाखाय जोङो बे 6000 खौहाय जोङो रिसार्ज खालामथारनांगोन जाहैबाय आरोना। दा बेखौ जोङो दिनैनिफ्राय लानानै आगस्ट 11 नि गेजेराव जोङो रिसार्ज खालामथारनांगोन आरो KYC कमप्लिट खालामथारनांगोन जोङो। ओमफ्राय दा आरो बेहाय बुंनाय जादों दि
जोङो गावनि एकाउन्टजोंनो जोङो बेखौहाय 6000 खौ रिसार्ज खालामनांगौ आरोना जुदि जोङो बेखौहाय रिसार्ज जुदि खालामाब्ला जोंनि मा होनो YBY एकाउन्टहा माने फ्रजेन जानानै थागोन आरोना लक सिस्टेम इदि जाना थागोन आरोना जुक्त जानानै थागोन ओमफ्राय दा जोङो जुदि सानसेयाव जुदि जोङो बे YBY खौ गेलेयाब्ला जोंनिफ्राय 10% मा होनो दाननानै लांगोन जाहैबाय आरोना माने जुदि जों दिनैनिफ्राय 6000 KYC खौ जों कमप्लिट खालामाब्ला दिनै सानसे बारबानो 10% है जोंनिफ्राय दानगोन जाहैबाय आरोना YBY एकाउन्टनिफ्राय बेनिफ्राय जोङो बे दिनैनिफ्राय लानानै 9 आगष्टनिफ्राय 9/11 सिम जोङो बिनि गेजेरावनो जोङो 6000 जों रिसार्ज खालामथारनांगोन आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय बेहाय लिरनाय दङ आगष्ट 9 आगष्ट 12 जों आगष्ट 12 निफ्राय जोङो मा होनो बेखौहाय माने विथड्र खालामनो हाफिनगोन आरोना KYC कमप्लिट खालामाखै बिथांमोनखौ बे YBY जाया सलायगासिनो बिथांमोननि नाम्बार आरो बेंक एकाउन्टखौहाय माने पाब्लिश खालामनानै होगोन आरोना जाया KYC कमप्लिट खालामाखै बेहाय बेखौबो होनाय जादों बेनिफ्राय 12 आगष्टनिफ्राय नर्मेलिहै फैसा दिहुननो हागोन आरो विथड्र खालामनो हागोन विथड्रवेल एमाउन्टआ 3 मिलियन रुपिसनि गेजेराव जोङो विथड्र खालामनो हागोन जाहैबाय आरोना ओमफ्राय जोङो 6000 रिसार्ज खालामदोंमोन ना जोङो बेखौहाय 12 निफ्राय लानानै 15 डेजनि गेजेराव जोङो बे 6000 रिसार्ज खालामनायखौ माने जोङो मोनफिनगोन जाहैबाय आरोना बेहाय बेफोरखौ लिरनानै होदों आरोना नाम्बार होनांगोन आरोना गाहायाव आधार कार्डनि नाम्बार होनानै ओमफ्राय पे 6000 फर KYC होनानै जोङो बेखौहाय माने गेवफिनहोनो हागोन आरो ओमफ्रायसो जोङो गेमखौहाय गेलेफिननो हासिगोन आरो दा सोआ नोंथांमोननि आखायावनोसै गोबाङानो जोबोद गोनो गोथो जादों दायो आरो मोनसे सानथावना बाथ्रा तारमाने जोंफोरनि गेमनि एकाउन्टावनो गोबां फैसा दङ लाख हाजार दं होमबा जोंनि गेमनि एकाउन्टनिफ्राय मानो थाखाय दानाखै मानो जोंनि एकाउन्टनिफ्राय मानो 6000 बिदों इसोरो बेखौ सानथावना आरो जानो हागौ जे जोंनि एकाउन्टनिफ्राय जोङो होनाय लोगो लोगो बिसोरो माने ब्लक खालामनोबो हागौ बा बेन जानोबो हागौ बेबो मोनसे सानथावना इनिखायनो नोंथांमोना जुदि सोयोबाथाय 6000 खौ पे खालामोबाथाय सानै हनै खालाय एसे रावबो बुंनो हाला बेखौथ' मा जागोन मा थागोन एसे साननानै नोंथांमोना खालायबानो जाबाय जि फैदोंमोन नटिस नोंथांमोननिसिम जोंफोर फोरमायना होबाय आरो बिनि गोजौआव जोंफोर एख' बुंनो हाला मा जागोन मा थागोन जोंफोरथ' मालिक नङा नटिसनि हिसाबै नोंथांमोनखौ जोंफोर फोरमायनानै होबाय लोगोफोर भिडिअ बेनोमोन निसय नोंथांमोना जोबजासिम नायदोंब्ला भिडिअखौ बुजि मोनबाय नङा होमबा लोगोफोर जायफ्रानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना भिडिअखौ अननानै रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनजोबगोन आरोना लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना दि नैबे भिडिअखौ नायनानै थारैनो बुजि मोनबाय आरो बेयावदि बिथां सिस्टारा मा बाथ्रा बुंनानै नोंथांमोननि सेरावहाय फरायथिना होलांखो बा फोरमायलांखो आरोना लोगोफोर इंराजियाव नङा बर'जोंबो बिथाङा गुवारै फोरमायलांनानै होदो लोगोफोर नोंथांमोना नैबे KYC खौ सानै हयै नोंथांमोना 6000 खौ रिसार्च खालामनानै नायबानो जाबाय आरो जुदि खालामनानै जुदि मोनदोंब्लाथ' मोजांनि बाथ्रासै आरोना जुदि मोनाखैबा नोंथांमोना लस जानानै गावखौनो माबायाव थानो नाङा नङा होमबा लोगोफोरा मानो थारैनो रियेल जानाय नङा खोमा होननानै गोबांफोरानो बुंदोंमोन थारैनो बियो नैबे दायो बिनि लामायाव फैबाय आरोना नैबे रियेल ना आनरियेल होननानै बुंनाय बाथ्राया थारैनो खारमारसिगोन नामा होनना गोबां सुबुङानो बुंदों आरोना नैबे YBY दायो गोदान नटिस फैनायाव KYC मारिनो गोनाङाव जुदि 6000 खौ मारिब्लासो नोंथांमोना बेखौ एक्टिभ खालामनो हागोन होननायनि बाथ्राया मा बायदियानो एसे साननो गोनां बायध' नङा होमबा लोगोफोरा ओंखायनो जायफोरानोखि नैबे KYC खौ 6000 होनानै नोंथांमोना आपडेट खालामगोन बेयाव एसे गोथौयैनो साननानै नोंथांमोना आपडेट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आंनि बे भिडिअखौ लाबोनायाव नोंथांमोना जुदि गाज्रि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो जोबनायाव नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौ दाबायना होदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय